बेवहाय जोङो मोनसे वर्कशप लादों माबानि सायाव फार्मार्स प्रडिउसार कम्पानिखौ लाफानानै फार्मार्स प्रडिउसार कम्पानिखौ जोङो इउपिपिएलनि फार्मार्स सेल हिसाबै जोंनि बिटिआरआव जों बानायनाय जादोंमोन गासै 100टानि बारा दङ फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दा बेफोर बिथांमोनखौ जोङो स्ट्रं खालामनो थाखाय बिसोरनि मावनाय दांनायनि सायाव जे माखासे नलेजनि प्रयोजन दङ माखासे कमप्लेन्सफोरखौ बोरै थिग खालामनांगौ बेनिफ्राय फाइनान्सियेल माबाखौ बोरै थिग लाखिनांगौ बिनि सायाव मोनसे वर्कशप जों खालामनाय जादों साननैनि थाखाय दिनैनि बेवहाय ओरैनो सिगांफ्रावबो माखासे ट्रेनिंफोरखौ खालामनाय जादों माने बोरैहाय बिजनेस प्लेन खालामनांगौ मोनसे कम्पानिया बेफोरखौ लानानै जोङो अर्गानाइज खालामनानै होदों आरो दिनै बेवहाय दिनैनिफ्राय सुरु जादों गाबोन जोबगोन बेवहाय मेनलि एफपिसिनि कमप्लेन्सआ बोरै जानो हागौ आरो बेनिफ्राय फाइनान्सियेल माबाखौ बोरैहाय लाखिनांगौ बोरैहाय थि खालामनांगौ माबायदि खालामबा मोजां जायो बेनि सायाव डिटेल्स मोनसे ट्रेनिं बायदि वर्कशप खालामनाय जादों बेवहाय बेनो स्पेसियेलि मानोना जोंनि ओनसोला बिखेखयै जोंनि जि इउपिपिएल सरकार दानि जि बिटिसिनि सरकार बिटिआरनि बेवहाय प्रमद बर' बिथाङा मोनसे माने माबाखौ नोजोर होदों जे जोंनि जि फाइनान्सियेल बिथायानो जाबाय जोंनि इक'नमिनि जि मेन बेसआनो जादों एग्रिकालसार आरो बे एग्रिकालसारनि दिगखौ जुदि जोङो मोनसे फार्मिंनिफ्राय कर्परेट लाइनाव लांनायनि बाथ्राखौबो जों साननांगोन ओंखायनो नैबे स्टेपनिफ्राय फार्मार्स प्रडिउसार कम्पानि बानायनानै जाहाथे बिथांमोनखौ मोनसे मावफुंनो हानाय खालामना लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलावबो जे एग्रि बेस मोनसे कर्परेट बानायनो हायो बेखौ नोजोर होनानै बे खामानिखौ मावनाय जादों आरो बियो आं सानो माने मोनसे स्टेप आवगायबाय आरो बे मोनसे स्टेप आवगायखांनायनि उनाव नेक्स्ट स्टेपहालागै जोंनि जि मोनसे सिन्था दानि बर्तमाननि चिफ बिटिआरनि बिथांनि जि सिन्था बेखौ जोङो मोनसे लेभेलसिम लांनो हागोनखौ जोङो मोनसे मिजिंथिदों आरो बिथांनि जि भिजन बे भिजनखौबो जोङो साक्सेस खालामहैनायनि थाखाय बेफोरबायदि माखासे प्रग्रामखौ लानानै खामानि मावनाय जादों आथिखाल जा बिटिआर सरकार बा इउपिपिएल माबायदि हाबाफारि लादों बिथांखि ओरैनोथ' जोंनि जि सरकार बे सरकारा माखासे मिशन लानानै खामानि मावदों मोनफ्रोमबो दिगखौनो मिशन मुदाव खामानि मावदों बिखेखै फार्मारफोरखौ लानानै खामानि मावनायाव गाहायै बड'फा लिभलिहुड मिशननि आन्दारावनो माखासे खामानिफोर दङ बेवहाय गटारिनिफ्राय लाजानानै पिक मिशननिफ्राय लानानै माखासे बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावदों खारन बेफोर जाबाय जोंनि मोनसे ट्रेडिसनमोन बे ट्रेडिसनफोरखौ जोङो ट्रेडिसन टु इक'नमि बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि जि बिटिआरनि चिफ बिथाङा बे हाबाफारिखौ लादों मानोना जोङो अमाखौ फिसिखायोमोन सिगांनि गोदोनिफ्रायनो बेखौ एसे अर्गेनाइज मेनाराव बोरैहाय खालामोबा आरो बांसिन बेनिफिट खालामनो हायो बेनि सायावनो पिक मिशन जों बोरमा दाउफोरखौ फिसिखायो बेफोरखौ जोङो बोरै अर्गेनाइज मेनाराव खालामनानै बेखौ मोनसे लेभेलसिम लांनो हायो दा बेफोरनो जाबाय बिटिआरनि दानि चिफनि मोनसे नोजोर आरो बेजोंनो जोंनि इक'नमिया सोलियो जेरैहाय जोङो गुबुन देशफ्राव जुदि नायोबा जों डेनमार्कनि बाथ्राखौ सानोबा इक'नमिया बिथांमोननिया अमाजोंनो फैनाय अमाया बिसोरनि 75% जिडिपिखौ डेनमार्कनि माबायाव नेसनेल इनकामाव बिथांमोना प्लास खालामनो हादों जे अमानिफ्रायनो दा जोंनियावबो बिदि मोनसे प्रेक्टिस दंखायो हिसाबै बेखौबो जों मोजां वेल अर्गेनाइज खालामनानै जुदि मोनसे मडेलाव लानानै थांनो हायोबा जोंनि इक'नमिया बेजोंबो सोलियो दा बेफोरखौ नोजोर होनानैनो खालामनाय जादों आरो जोङो मिथिगौ जे नर्थ इस्टआ बिराद गेदेर मोनसे मिट मार्केट नर्थ इस्टआनो दा बेवहाय जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि मानसिफोरानो गोदोनिफ्राय जोङो दाउ अमाखौ फिसिदोंमोनब्लाबो गावनि थाखायल' फिसिनाय जादोंमोन दा बेखौ गुबुननि थाखायबो फिसिनायनि बाथ्रा साननांगोन जों बेलेगाव साप्लाइ खालामनायनि बाथ्रा साननांगोन बेनिफ्राय जों इक'नमि आर्न खालामनायनि बाथ्रा साननांगोन गासै दिगखौ नोजोर होनानै बे खामानिफोरखौ मावनाय जादों बिदिनो फार्मारफोरखौ लानानै मासरुमनिबो मोनसे मिशन लादों मासरुमा दिनैनि समाव बिराद मोनसे हाइलि डिमान्ड थानाय मोनसे आबाद बियो आरो बेनिफ्राय बेजों गोबां मानसिफोरा सास्टेनेबल जानो हानायनि लामा दङ दा फिश मार्केटखौ मोजां खालामनो थाखायबो फिशनि सायावबो मिशन लादों ना फिसिनाय
ना फिसिनानै जोङो जोंनि लिभलिहुडखौ रान खालामनो हायो आरो लिभलिहुडजों लोगोसे जोंनि मोनसे गिदिर माने माबा बिजनेस जों खालामलांनो हानायनि लामा दङ बेनिफ्राय सेरिकालचारनि मिशन बे सेरिकालचार जोंनि मोनसे कालचारखामोन बियो सेरिकालचारा बेजोंनो जोङो जोंनि ट्रेडिसनबो बियो आरो बे ट्रेडिसनखौ जोङो मोनसे ग्लबेल मार्केटाव लाना थांनायनि खोथा सिन्था खालामदों जोंनि दिनैनि सरकार दा बेफोर जाबाय सरकारनि नोजोर आरो थांखि दा बे नोजोर आरो थांखिखौ जोंनि जि फार्मार्सफोर जायफ्रानोखि स्टेक हल्डारफोर दङ जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बेखौ नोजोर होनानै खामानि मावोब्ला बेनि मोनसे लामाखौ मोननो हागोन दा बेवहाय खामानि मावग्राफ्रा आवगायबोनांगोन जोंनि फार्मार्सफ्रा आवगायबोनांगोन फार्मार्सफ्रा बेफोर नोजोरजों खामानि मावलाङोबा गाव सेल्फ एमप्लयमेन्टजों लोगोसे माखासे मानसिफोरखौ एमप्लय खालामनो हानायनि लामाया फैगोन आरो बेखायनो बुंदोंमोन खोमा बै समावहाय जोङो साफ्रोमबो मानसिफोरनो जब दिहुननानै होगोन होननानै जोंनि बै समाव जिखिनि इलेक्सन केम्पेइन खालामदोंमोन बै समाव बुंनाय जादोंमोन जे बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनो जोंनि ओनसोलाव साफ्रोमबो न'खरफ्रोमबो मानसिनो जोङो जब दिहुननानै होगोन बेफोर मोनसे बिथांमोननि नोजोर आरो थांखिजों खामानि मावनाय बायदियैनो जुदि जों बेफोराव हाबनानै खामानि मावनो हायोबा जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो मानसिया खामानि गैयालासेनो थानो हानाय नङा गासैबो खामानियाव एंगेज जागोन बेनो जाबाय प्रमद बर'नि साफ्रोमबो मानसिफोरनो जोङो जब होगोन होनना बुंनायनि नोजोर आं बेखिनिखौनो बुजिनो मोनदों नुनो मोनो जे आबाद फोथाराव माइ गायनाय बिथिङाव गोबां दैनि आंखाल जानाय मोनो जों बोथोर हिसाबै माइफोरखौ गायनो हाया जायो दा बै बिथिङाव दै जगायनाय बा इरिगेसन सिस्टेमनि सायाव नोंथांमोना माबायदि बिथांखि लादों इरिगेसना मोननै मोनथामसो दिखाव जायो इरिगेसना सारफेस वाटारबो जागोन आरो हा सिंनि इनलेन्ड वाटारबो जायो दा सारफेस वाटारखौबो जों बाहायनो हानायनि थाखाय इरिगेसन डिपार्टमेन्ट दंखायो इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे दंग'फ्राव दैमाफोराव बान्दो बानायनानै दै जगायनायनि खामानिया सोलियाखै नङा सोलिबोबाय थादों बेनि अनगायैबो जाय एरियायावनोखि दै गैया दंग' बिदि गैया दैमा गैया बेफोरबायदि जायगायाव सलार सिस्टेमनि गेजेरजों सलार बाहायनानै हा सिंनिफ्राय दै दिहुननानै माबानाय दै सारनायनि बेब'स्था बे बेब'स्थायाबो दिनैनि सरकारनि स्किम हिसाबै दङ गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो बेखौ लन्च खालामगासिनो दङ आरो स्टेट सरकाराबो लन्च खालामगासिनो दङ बिब्दि हिसाबै जोंनि मानसिफोरा बेवहाय आवगायनानैसो फैनांगोन आवगायनानै बेनि थाखाय नागिरनानै फैनोबो रोंनांगोन मोनफ्रोमबो दिगखौ जासिनानै होजोबबाय थानोबो हाजोबा ओंखायनो जोङो एसे आवगायना फरवार्ड जानांगोन जोंनि आबादारिफ्राबो एसे फरवार्ड जानानै फैयोबा निस्सय जायफोर ओनसोलावनोखि दै गैयै जानानै दङ बे जायगाफ्राव दै मोननायनि बेब'स्थाया जागोन